भिडिअ जागायनायनि सिगां गिबियावनो मोनसे खोथा बुंनि आं लोगोफोर। नोंथांमोनाथ' जोंनि फाग्लि गोसोखौ बेसेबांबा गोबावनिफ्राय नायबोगासिनो दङ ना लोगोफोर। भिडिअआथ' एसेबां मोजांबो जाद्राया, अब्लाबो जों लाबोयो। आरो जोंथ' जेब्लायबो बुंखायो जुदि नायनो मोजां मोनाब्ला अन्नानै भिडिअखौ नायनो नाङा होननानै। नाथाय जोंखौ खावलायहरदों आरोना, माने जों बे स्ट'रिखौ फोजोबनानै गोदान गुबुन स्ट'रि लाबोनो खिन्थादों। जोंथ' गुबुन स्ट'रिखौबो लाबोनो हायो लोगोफोर। नाथाय दे लोगोफोर, नोंसोरबो बयबो खिन्थालाय, मा नोंसोरबो जोंनि फाग्लि गोसोखौ नायनो बरिं मोनथारबाय ना? मा जों फाग्लि गोसोखौ फोजोबनांसिगौ नामा एपिसडखौ? देलाय लोगोफोर, नोंसोर खिन्थाहरलाय। गोदान स्ट'रि लाबोनायावथ' एसेबां गोराबो नङा दिनै लोगोफोर, जोंनि गुबुन मोनसे चेनेलावनो होनायानो दंखायो। नाथाय जों नोंथांमोननिफ्रायबो मिन्थिनो लुगैदों, मा जों फाग्लि गोसोखौ फोजोबनांसिगौ नामा लोगोफोर? बयबो कमेन्ट्स खालामनानै खिन्थाहरदो दे लोगोफोर। आरो जों रावखौबो जबरदस्ति बुङा दिनै, जोंनि भिडिअखौ नायथारनो खिन्थायाबो। जों मोजां मोनो भिडिअ लाबोनो, आरो बेखायनो लाबोयो जोङो फाग्लि गोसोखौनो। फोजोबनांसिगौ, लाबोनांला ना लाबोनांगौ, बयबो कमेन्ट्स खालामनानै खिन्थाहरदो दे लोगोफोर। जों नोंथांमोननि कमेन्ट्सखौ नेनानै थासिगोन दे लोगोफोर। आरोथ' भिडिअआथ' जाखाया मिन्थिखागौ। जों जेब्लायबो बुङो लोगोफोर, नायनाय नायिया नोंथांमोननि गोसोसो। आरोथ' जाय नायनो मोजां मोनो नायखायोआनो आगैमोनहा। स' जायफोर मोजां मोनो बयनिसिमबो थेंक इउ स' माच दे। आरो जोंनि फाग्लि गोसोखौ जेसेबाङानो नायनो मोजां मोनो नायो, बेनो जोंनि थाखाय थोजासे आरोना। माने जोंथ' आरो गेजेरावनो आरोना, जेसेबांखिनिया मोजां मोनो माने बेयावनो जोङो गोजोननाय दङ आरो जोबोद खुसि जोङो बेयावनो। आरो मोनसे स्ट'रिया एसेबां गोलाव जायो नामा बुंदों? औ नंगौ, गोलावानो जाखाबाय, नाथाय जों मोजां मोनो नालाय बेखायनो जों लाबोबाय थायो आरो। सानाबा बहा थांखो बेलाय गथ'आलाय? सानाबा आया, नों बेयावसो दं आबा? माथो सोङाबो नोंलाय? रायलायनो बादों आं रावजोंबो। रायलायनो बादों? नाथाय मानो आबा? थोरि आबा सना, बेखौनो आंहा बहा बहा नागिरदों नोंखो। ओमफ्राय माखौथो रागा जोंलायखो आंनि आबा सनाया? आंखौसो रागा जोंबाय नामासै नोंलाय? सान देलाय बुंलाय। आगै मोनदों आरो आफाया? माथो आयंमोना बुंदों? ओं आफा सना, माया मादैया आगै मोनदों आरो। ओमफ्राय आबैमोना आंनि आगै मानो होनदों? नङा माथो आंनि आगै। आथ' आफायाबो खालि आंनिल'। लाबोहोआ माथो आं? अबेनि आगै? जोंनि आगै नङा बियो। औ, जोंनि आगै नङा बियो। थोरि आबा सना, जोंनि आगैबालाय जोंथ' अनगौसोमोन ने? ओमफ्रायथ' आं मोनखाया माया मादैनिखौ। ओमफ्रायथ' आफाखौबो लाबोहोखाया आङो। दे आरो बेथा सना, फैया दे बेयाव, मिन्थिबाय ना? जोंलाय मानो लाबोहोनांगौ बिखौलाय? बेयाव फैबाना बुगोनसो आङो बिखौ। खायसे बेथा सना, बेफोरबायदि बुंनो हामा नङाना? आफायाबो आंखौल'सो अनखायो, ओमफ्राय आंनि जायगाखौबो रावनोबो होआ आङो। नोंनि जायगाखौलाय सोर लानो हानो आबा? नोंलाय जेब्लायबो नाम्बार 1 थाखागोन दा। नायै। ओं आफा सना ओं। आफाखौबो थांहोला बे माया मादैजों। थांखाया दे आबा, मानो थांनो जोंखौ गारनानैलाय? नङाबा जों बिमा फिसा सानैजों ब्लड ने आबा? होनबालाय आबा सना। मालायफोरनोलाय बेसेथो खुसि होबावनो आफा सना, जों आरो एबारे नोंनि आफाखौ जेरावबो थांनो होला। ओमफ्राय आफाया बे आगै गोदानखौसो बांसिन अनाना? सानाबानि गोसोआव बेबायदि नोंनिफ्राय बांसिन अनाथ' आं आबा। नों थगायो। आगै गोदानजोंसो थांगोन दा नोङो?
थाङाथ' आङो मानो थांनांगौ जाखो आंलाय दाबोथ' नायनाय आबा नोंजोंसो फैबाय दा आङो ओमफ्रायथ' आंनि आबा सनानो नायनाय पिज्जाबो लाबोबाय दा आङो बुंखादोंलै आं आफा आंनि जायगाखौ रावबो लानो मोना आरोथ' ओमफ्रायो आगै गोदानखौबो लाबोनो मोनानो लाबोआथ' आबा मानो लाबोनांगौ आंलाय दिनै नोंखौनो दा बांसिन अनखायोदा आङो सना मोजाङै गोसो होना खोनासंनानै ला माया मादैजों थांफिननाङा नों नङाबाथाय नोंखौ सैनाय नङा जोङो आरोथ' आगैखौ अननो मोना नोङो बाब्रे आबा सना अनाब्रा माथो अननांगौ जाखो आं दिनै आंथ' जेबो मोनथिखाया दे आरो ओमफ्रायथ' ना आफा नोंनिफ्राय गोजानावसो थांगोन जों एबार आंनि खोथाखौ नट खालामनानै लाखा नोङो बाब्रे उन्दै आंखौ धमकिसो होगोन नामाखोब्रा देलाय बुंलाय नों आंखौ आरो आइखौ अनगोन होननानै बेखौबो बुंना लायगौ ना आबा नोंसोर सानैयानोथ' आंनि जिउ ना बेखायनोथ' आङो माया मादैजोंबो गैखाया दा ओमफ्रायथ' नोंसोरजों थाखागोन दा आङो आंनि सानाबाखौनो बेसेबांबा बांसिन अनखायोदा आङो दे होमबालाय दे आरो रायलायनायफोरा जोब्बायबालाय जोंहा मेथाइफोरखौबो एसे स्राय जानोसै नामा आंनि आबा सना जेखियानो जाया मानो नोंसोरनिफ्राय गोजान थांखाया दा आङो बिदिबाथ' मोजाङानो ओमफ्रायथ' जोंबो नोंखौ रागा जोंनाय नङा अब्लासो आरो बांद्राय बियो थगायोबा मिन्थिबायना आबा सना जोंनिफ्राय गाज्रि जानाय नङा गोसोआव लाखा नोङो बिमा फिसाथ' आरो बिसासबो गैयाब्रा बिसोर सानैजों जुरिखौल' दुखु होबाय थानाय जायो दिनै एबार जेबो बिदि खालामला दे आङो बेसेबां फाब नाङो नांथोंसै दे आरो आंनाव सरि माया नाथाय जुरिखौ दुखु होनो गोसो गैला आङो बिराद साजा मोनबायलै जुरिया बिदि खालामनो गोसो गैथारला आङो बुंखादोंना आरो जुरिजों थाबाय थागोन होननानै दे आरो आबा सना गोजाननिफ्रायनो अनहरसै आरोना आं नोंखौ खाथियाव गैयाबाबो गाज्रि मोननो नांला दे आंखौ नै माथो गोसोखांदों ना मायो गोसोखांनो जाम्बिलाय गोसोखांनाय नुदों आंखौ औ आंलाय सानदों आरो दाथ' आरो फिसाला उन्दै मोननायनि खोथा बेखायनो गोसोखांदों सानदों आङो गोसोखाङाखैथ' मानो गोसोखांनो आंलाय आरोथ' नोंसोरखौसो गोसोखांदों आं आच्छा ओमफ्राय जोङो नोंनि खाथियावनो दङ दा दंबाबोफ्रा माने आंनि नालाय डायलग आरोना नै जियानो जाया मानो दायो ओमफ्राय फिसालाखौ खिन्थायाखैसै आंनो माबायदि नोंना फिसालाया आंनि फिसालायाथ' माने माने औ जायखिजाया आंनि नङाबाबो सोंबाय दे आङो माबायदि सोरां मानेथ' उन्दैफोराथ' आरो इसोरनि हरनाय नालाय औ एसे लान्थाथा आरोना ए दासो जोनोम जागोदान नालाय ओमफ्रायथ' एकदम नों बायदियानो खोमा ना जोंहा सानाबा बायदि नङालै उनावलाय आं बायदि जानोब्रा माने बिमा बायदि लादों आरोना अ दे जायखिजाया मोजाङानो जोंनिसो जानांगौमोनब्रा ना मा होनदों नोङो
ओमफ्रायथ' खोनासंखा आरोबाव मायाजों बेफोरबायदि थांबाय थानो मोना दे हले बुंखाबाय आङो जागोन दे मानिगोन आङो दाबोथ' आरो नों नायनो थिनायखायसो दा औ मा साबावनांगौ दानिया एसेबां मोजां मोजां सिमां नुदोंमोन आङो आंनि गथ'आ बेबायदि जागोन आंनि गथ'आ बेबायदि समायना जागोन नाथाय माबोरैथो उजिखो देनाय